दिनै 79 भारत उदांस्रि सान बेखौ लोब्बा लाखिनानै जिन्ना नार्जारि मेम'रियेल सिनियर सेकेन्डारि फरायसालिनिफ्राय One day marathon football tournament मोनसे अर्गेनाइज खालामनाय जादों। आरो बेवहाय गासैजों मोन 8 स्कुलनिफ्राय टिमफ्रा माने बेवहाय बाहागो लादों। दा फैयै फैयै दा फाइनालाव जाफैबाय। जोबथा बे फाइनाल खेलाखौ गेलेगोन जितनाल नार्जारि मेम'रियेल सिनियर सेकेन्डारि स्कुल संकस बनाम ग्रेस इंलिस मिडियाम स्कुल बलमजरा। दा जिखिनि खेलाखौ जों नुनो मोनबाय, बे खेलाया जोबोरैनो मोजां जादों आरो बेवहाय नायग्राफ्राबो बेखौ नायनानै जोबोरै मोजां मोनदों। आसा खालामो आरो जोङो बेखौनो बुंनो सानो, बेबादि बोसोरफ्रामबो जुदि बेबादि खेलाफोरखौ अर्गेनाइज खालामोब्ला फरायसाफोर जायफ्रा खेला गेलेनायावहाय जोबोद मोनसे राद लाब दङ, बिसोरो थुलुंगाखांनायखौ मोनगोन आरो बेबादि अर्गेनाइज खालामनायखौ जेब्लायबो खालामबाय थागोन होननानै जोंनि बे इंलिस मिडियाम स्कुलनिफ्रायबो बेखौहाय खालामनाय जादों। प्राइज मानि हिसाबै मा? प्राइज मानि हिसाबै दासिमबो बेखौहाय माने थिग खालामनाय जायाखै। जायखिजाया प्राइज मानि हरनाय जागोन। बेवहाय चेम्पियन दं, रानार्स आप दं आरो बेस्ट प्लेयार जायहा माने मेन अफ the tournament जागोन, बिनि थाखाय गोरलै मोनसे प्राइज मानि थागोन आरो ट्रफिजों लोगोसे। ट्रफिजों लोगोसे आरो। दा नोंथाङा दिनैनि बे इन्डिपेन्डेन्स डेनि गेजेरजोंहाय जितनाल मेम'रियेल इंलिस मिडियाम स्कुलनि जानानै मा बोसोन होनो? बेखौनो बोसोन होनो लुबैदों जे जिहेथुके खालि माने फरायनायजोंल' नङा, फरायनायजों लोगोसे क' कारिकुलार एक्टिभिटिस बे गेलेनाय खेला धुलाखौबो नांगौ आरो बेनि गेजेरजों देहानिबो मोनसे जौगानाया फैयो। दा खेलानि गेजेरजोंबो गोबां माने बेबायदिनो फरायसाफोर फरायसुलिफ्रा जायफ्रानोखि खेला गेलेनायाव राब, बिसोरो माने गिदिर गिदिर खेलायावहाय बाहागो लानानै मोजां मोजां साख्रि बायदिसिनाबो मोननो हायो। दा बेनिखायनो खालि फरायनायजोंल' नङा, फरायनायजों लोगोसे खेला धुलायावबो थानाया गोनांथार होननानै जाखांबोनाय फरायसा फरायसुलिफोरखौ आङो बेखौहाय एनकारेज होनो सानो आरो। इन्डिपेन्डेन्स डेआवहाय देग्लायल' बेबायदि खेला होदों ना बोसोरफ्रोमबो बेबायदि होबाय? माने थांनाय समफ्रावबो बेबादि उदांस्रि सानखौहाय लोब्बा लाखिनानै बे जितनाल नार्जारि मेम'रियेल इंलिस मिडियाम स्कुलनिफ्राय बेबादि बानजायनायाव बेबायदि खेलाया जाबोदों आरो फैबाय थानाय समावबो बे खेलाखौ खालामगोन होननानै जोंनि गभार्निं बडि एबा मेनेजमेन्ट कमिटिनिफ्राय बे जिनिसा थिरांथा लानाय दंखायो आरो। तो हम लोग यहाँ आके बहुत अच्छा लग रहा है और ये जो स्कूल का कार्यक्रम है, एक्टिविटीज़ बच्चों के लिए बहुत महत्वपूर्ण है और इसलिए एकेडमिक के साथ साथ खेल कूद भी उनके लिए बहुत महत्वपूर्ण रखता है। इसलिए हम लोग यहाँ पर आए हैं और यहाँ तो जारागुड़ी में आए हैं और वो लोग बहुत अच्छी तरह से आयोजन किया है और इसलिए बहुत सारे स्कूल आए हैं और पार्टिसिपेट कर रहे हैं और इसलिए हम लोग को बहुत अच्छा लग रहा है और बच्चों का उत्साह देखकर और सभी शिक्षकों को, हम लोगों को और बहुत अच्छा लग रहा है और वो लोगों का जो एक्सपीरियंस हो रहा है और सभी शिक्षकों का एक्सपीरियंस हो रहा है, वो बच्चों के लिए बहुत अच्छा है और उनके ज्ञान वो लोग एक दूसरे से पाते हैं। तो इसलिए ये बहुत अच्छा मौका है सबों को सीखने के लिए और विशेषकर बच्चों के लिए। कौन सी स्कूल से आए हैं आप? और मैं लोयला स्कूल कटहरगुड़ी से हूँ। मैं वहाँ का वाइस प्रिंसिपल हूँ। तो पहले भी आप लोग यहाँ पे पार्टिसिपेट किया था? हाँ, पहले भी आए थे और हम लोग फर्स्ट राउंड में हार गए। आज तो सेमीफाइनल पहुँचे थे। फिर भी हम लोग के ऊपर जोश है, बच्चों को भी ऊपर जोश है कि हार के हम लोग फिर भी हम लोग पॉजिटिव थॉट रखें कि अगले बार हम लोग अच्छा कर पाएंगे। आज बच्चों लोग को क्या क्या खेलने के लिए मौका दिया है? बच्चों के यहाँ विशेषकर फुटबॉल और लड़कियों के लिए थ्रो बॉल के लिए सिर्फ दो गेम्स आयोजन किया गया है। ये तो आप भी एक शिक्षक है। हाँ, मैं भी एक क्या कहना चाहेंगे आप जो न्यू जनरेशन से क्या कहना चाहेंगे आप? मैं अभी का जो न्यू जनरेशन है, उनके ऊपर जो जब मैं देखता हूँ, वे बहुत उत्साह है और बहुत ऐसी जगह है जहाँ बच्चे लोग और स्कूलों में इस फुटबॉल या स्पोर्ट्स में आगे बढ़ रहे हैं और इसलिए उन लोगों को आगे बढ़ना है। एकेडमिक के साथ साथ वो लोग को एक्टिविटीज़, फिजिकल एक्सरसाइज बहुत ज़रूरी है, जो उनके माइंड और ज़्यादा शार्प हो।